बिटिसि बिसायख'थिनिखौ आं बेखौनो बुंनो सानो दिनै जोङो राष्ट्रीय दल हिसाबै दिनै जों संगठनखौ जोङो मजबुत खालामनो थाखाय जों आगान सुरदों दिनैनिफ्राय जों सिगाङाव फैखांबाय फैदोंबाबो दिनै फार्स्ट जोङो संगठननि जिनिखि जों कार्यकर्ता बेजों दिनै जों गुवारै जों सावरायमेल लादों आरो बे सावरायमेल लानायाव जों बुथ कमिटि मेरा बुथ सबसे मजबुत होननाय जोंहा मोनसे भारतीय जनता पार्टीनि मुल मन्त्र दङ बे मुल मन्त्रनि गेजेरजों जोङो दा गाबोननिफ्राय जिहेतु दिनै सावरायमेला जोब्बाय जों गाबोननिफ्राय बुथे बुथे जों हाबनायनि जों परिकल्पना खालामदों जिथु जोंनि ओनसोलाव गोबां पन्सायतआव हाबनानै माखासे गामिफोराबो हाबबाय बिसोरो बिटिआरआव थानो मोनगोन ना पन्सायतआवनो थानो ना बेखौ हाइकामान्डआ डिसिसन लागोन बेयाव आं बेखौ आङो जेबो बुंनो साना खारन बेनि दायित्वआ जितु हाइकामान्डआसो लागोन दा आंना मा आङो धनस्रि मण्डलनि सभानेत्रि हिसाबै आं संगठनखौ प्रथम मजबुत खालामगोन मजबुत खालामनायनि उनाव जिखिनि जोङो हाइकामान्डआ जि बिथोन हरगोन बेबायदि आङो फोरमायलांबाय थागोन मोनसे मोनसे गोबां एफारसि हाफोरखौ इउपिपिएल सरकारा गावसोर बानायना होदोंमोन बेयाव बिजेपि सरकारनि जेबो आखाइ गैया बेखौ हाइकामान्डआ डिसिसन लागोन बिनि खेत्रआव आं बेखौबो बिनिसिम आङो बुंनो सानाखै जों जितु बिटिसि बिटिआर बाखि रायजो राजानि जितु उन्नयन बे उन्नयननि थाखाय बेखौ बिनि जौगानायखौ थोंजोङै आरो गोख्रोङै जाफुंहोनो थाखाय जोङो राष्ट्रीय दल बिजेपिनि जानानै बेवहाय गिदिंदों आरो राष्ट्रीय दल बिजेपिआ बिटिसिनि गासै 40नि मोननैल' समस्तियावहा रेहाय होनानै गासै 38 समस्तियावहा जों बिसायख'थि गेलेगोन आरो बेवहाय देरहासार होनो थाखाय जोंनि स्टेट गभर्नमेन्ट स्टेटनि जितु पार्टी प्रेसिडेन्ट दिलीप शइकिया डाङरिया आरो बेनिफ्राय हेमन्त बिश्व शर्मा चिफ मिनिस्टार बिथांमोना खोथा होदों बिनिखाय जों बेवहाय गिदिंदों आथिखालाव जिहेतु सेन्ट्रेलाव बिजेपि सरकार स्टेटआवबो बिजेपि सरकार आरो बे बिजेपि सरकारानो दिनै सारा भारतखौ जौगाहोदों आरो बे जौगानायनि खाबुखौ लानो थाखाय जोंनि बिटिसिआवबो गोनांथि दङ आरो बेखायनो जों दिनै बिजेपि हानजानि जानानै रायजो राजाखौ बिजेपि हानजायाव भट होनो थाखाय जों खावलायदों दिनै बिटिसि सरकाराव बिजेपि गभर्नमेन्ट दायोब्ला थानाय बिटिआर एकर्डनि जितु दफाफोर बेखौ खामानि मावनायाव नोंथांमोना माबायदि खामानि मावो दा बेवहाय थोंजोङैनो बुंनो गोनां दङ जे आथिखालाव बिटिसि आरो बिटिआर जितु सुक्ति जाबाय बिजेपि सरकारानो बे सुक्तिखौ खालामहोदों आरो दिनैनि जिखिनि बिटिसि बा बिटिआरनि जितु सुक्तिखौ जितु रुपायन खालामनाय बे रुपायन महर होनायाव मावफुंनायावबो दिनै बिजेपि सरकारानो दङ आरो इयुनावबो थागोन दा आथिखालावहा दुलाराय बर' फरायसा आफादनि आरो भारत सरकार आसाम सरकारजों रायज्लायनानै दिनै बिटिआर सुक्तिनि जितु दफाफोरखौ मोनफा मोनफा मावफुंलांदों आरो इयुनावबो मावफुंगोन जों बे खोथाखौबो बुंगोन रोखायै दिनै दा गफुर हालामनि जितु माखासे जेंना दङ बिथांमोना गोदानै बिटिआरआव सोसनजादों बिथांमोननि जितु जेंना हा हुनि जेंना बिथांमोननि जितु जौगाथायनि जेंना बेफोरखौ गासै जों बिजेपि सरकारा फैयोब्ला जों सुफुंनानै होनो हागोन होननानै जोंहा मोनसे फोथायनाय दङ